Hi everyone, welcome back to Rajabi vlog. लोगोफोरनि Itanagar फैनाय बेरायहैनो नागिरदों आरोना गम्पा मन्दिर नायहैनो नागिरदों नै बाइक लानानै थांनो नागिरदों आरोना माने गुमैजों थांगोन आरोना गुमैया ओंखारहैगासिनो आं बिदिनो थांसिगोन आरो नायलांबाय था लोगोफोर देखायहैनि आरोना फैनाय मोनसेल'बाबो नायनानै थांथारनोसै आरोना जायगाफ्राथ' नायनो नै लोगोफोर ओरैबायदि मोजांखा आरोना ओरैबायदि बरिया माने सिनारिया एकदमबारे मजाल' नांखायो माने जायगाखौ एकदमबारे इन्टारेस्टिं जायगा आरोना माने बेरायनो थाखाय उनाव फैफिननांगोन खनसेसोबाबो बेरायनो माने दाथ' ओरैनो मानसि दोनफैनाय हिसाबैसो फैदों नालाय उनाव फैफिनबावगोन आरोना नैबेयाव हा गारना दोनदों नै फुरा न' बनायनो नागिरदों इयाव ओरैबायदि डेन्जार नै इथिं इदि नुहुरो आरोना फुरा नै सिनारिखौ भिउखौ इदि नुहुरो आरोना डेन्जार नैबेनो ओमफ्राय स्कुला नै ख्रिस्टियान मिसन स्कुल गुमैया इयावनो गारि सालायो ओमफ्राय फिसालाया बेयावनो थायो आरोना नै एबार ओंखारबाय जोङो बेरायनो बास एबार जासिगोन आरो जायगाफ्रा नै नायदो आरोना लोगोफोर what a beautiful city होनो नामा नै टानेल सिङावसो हाबबावसिगोन आरोना जोङो नै टानेल पुरा what a गारिनिनो लाइन अफ वाह नै हाबनायनि 10 थाखा होनांबाय गेटआव बेनिफ्राय ओरै थांसै आरोना फाइनालि नै लोगोफोर जायगाखौ नायदो एबारबा पुरा बेबायदि आरोना नै ओमफ्राय ओरै हाबलांसै आरो एबार जोङो सिङाव नै जोंना नै गुमैया लाजिदोंनो फैनो नोंनिसो सिङाव माबायदि नायहैनोसै आरोना बास नै बेखौ नांलायथ'ला खोमा नै गाखोनायथारबायलै ओरैनो फाखोसे गिदिंबाय बेनिफ्राय फैफिनबाय आरोना जोंहा नै ओरैनो नायनो आन्थाल'सो फैखादोंमोन नालाय फाखोसे गिदिंनानै ब्लड हटेलावथ' हाबनो हाखाला नै सानाखौनो जाबाय नै उपाय गैया 20 थाखा बावसो बेनो नै लामाया ओरैबायदि डेन्जार गोजौआवमोन आरोना हाबोबाय नै एबार नायदो मा डेन्जार लामा बियो बा